Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली गुड न्यूज बेनो जाबाय DW आसामनिफ्राय एडुकेशन डिपार्टमेन्टआव गोदान भेकेन्सि ओंखारबाय। बेनो जाबाय एलपि स्कुलाव आरो लोगोसे यूपी लेभेलाव। दा जाय नोंथांमोना एप्लाइ खालाम सानदों फोरोंगिरि साख्रि मावनो सानदों दा जोबोर मोजां चान्सआ फैगासिनो मानोना गोदान साख्रि होनो थांगासिनो आसाम स्टेटआव। दा बेनिनो अफिशियेल नटिस आरो लोगोसे जोङो लिंकखौबो नायगोन। दा लेटेस्टआव थाबैनो आपल'ड जाथारसिगोन दायो जाथ'वाखै अब्लाबो आं नोंथांमोना मोनसे अफिशियेल नटिसखौ लाबोग्रोदों जेराव गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो अनलाइन एप्लाइ प्रसेस भिडिअ नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन। स' लिंकआ बेनो डिसक्रिप्शनाव दङ नोंथांमोना चेक खालामनो दाबाव आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो दाबाव नोंथांमोननि 4500 भेकेन्सिस बर्ड साइड फैदों जेराव नोंथांमोना एलिजिबल जानाय लोगो लोगो रेगुलार साख्रि मोननो थांगासिनो दङ। दा जोङो मोनसे सर्ट नटिसखौ नायग्रोनोसै जेराव डिटेल्सआ दंखाजोबो। बेनो जाबाय रेगुलार पोस्टआव फोरोंगिरि मासि फैदों। दा फार्स्टआव जों नायदों बेनो जाबाय एलपि स्कुलाव। अके स' नोंथांमोना मोनदों 2900 भेकेन्सिस दङ नोंथांमोननिया बेनो जाबाय आसाम स्टेटनि। दा बिनि स्केल पेआबो जोबोर मोजां 14,000 निफ्राय 70,000 पार मान्थ प्लास ग्रेड पे दङ बेखौ नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव मोनलांबाय थागोन। दा बेखौ जों मोनथिबाय। दानिया बेयाव क्राइटेरियाखौ माबादि लाखिदों सोर खालामनो हागोन गोबां कनफिउज जायोना बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायजोब अब्लानो बुजिगोन। दा फार्स्टआव नोंथांमोननिया बे पोस्टआ रेगुलार एन्ड बेनिफ्राय मोनसे बाथ्रा जायनोखि आसाम टेट एबा CTET पास खालामदों नोंथांमोनासो बेयाव एलिजिबल जागोन। बाखि गुबुना डिप्ल'मा दङ बाट नोंथांमोना बेयाव खालामनो हानाय नङा आरो मेनलि नोंथांमोननि टेट बेनिफ्राय CTET पास खालामनांगोन। एन्ड मोनसे कन्डिशन दंबावो 3 नाम्बाराव नोंथांमोननिया लेंगुवेज 1 नङाबा लेंगुवेज 2 नोंथांमोना बर्ड टेट आरो CTETआव गोरोबनाय जानांगोन। मिडियाम अफ इन्सट्राक्शनजों नोंथांमोना गोरोबनाय जानांगोन होमबासो बेयाव हागोन। एन्ड बैसोआ जोबोर मोजां 18 इयार्स मिनिमाम आरो मेक्सिमाम जोंनि ST खथायाव 45 इयार्ससिम बर्ड साइड LP UP लेभेलाव खालामनो हागोन आरो PWD 50 इयार्ससिम खालामनो हागोन। स' नोंथांमोननिया बेयाव डिस्ट्रिक्ट वाइज आरो कास्ट वाइजआवहाय काट अफखौ लागोन एबा साख्रिखौ मेरिट लिस्टआव होगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। दा बेखौ जों मोनथिबाय। नाम्बार 6आव मोनसे गभर्नमेन्ट नर्म्स दंमोन जेरैहाय सानैनि गथ' बारा थानो मोना बेबादि 2021 1 जानुवारियाव मोनसे लन्च खालामदोंमोन ना बेखौ नोंथांमोना नायदो सानैनि बाराबा बेबायदि जब मोना होननाय लिरनाय थायो बाट जोंनि STआ साबैसे दङ आं बेखौ बारा नटिस खालामाखै थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो दाबाव। देन लिंकआ माब्ला एक्टिभ जागोन स' बे अनलाइन लिंकआ दानो जाथ'वा आरो बे जागोन नोंथांमोननि डेटआ 15 फेब्रुवारि। अके स' 15 फेब्रुवारियाव नोंथांमोना खालामनो हागोन आरो लास्ट डेट 31 मार्च नोंथांमोना LP UP मोननैबो बे पस्टआव खालामनो हागोन। 10 AM जानाय लोगो लोगो लिंकआ एक्टिभ जायोबा एप्लाइ प्रसेस भिडिअ फैगोन। स' बेखौ जों मोनथिबाय। स' दायो फैबाय सेलेक्शन प्रसेसआव माबादि लागोन एलपि स्कुलाव हायार सेकेन्डारि पास खालामनाय जाथारनांगोन 50% लिरनाय दङ नाथाय आंनि नलेजआव जोंनि STफ्रा 45%आव कनसिडारेसन जायो बेखौबो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन। थ' जोंहा 45% सिगां दङमोन जायनोखि टेट होदों मिन्थिखागौ जानांगौ। एन्ड बेनिफ्राय मार्किं वेटेज मार्कआ ओरैबादि लादों बेनिफ्राय नै डिप्ल'मा दङ स' डिप्ल'मा बेनिफ्राय एकाडेमिक 5% बेनिफ्राय लानाय जागोन वेटेज मार्किंखौहाय। एन्ड बेनिफ्राय टेट क्वालिफाइडनिफ्राय सार्टिफिकेटनिफ्राय नोंथांमोननिखौ जोबोद बुरजा लादों बेनो जाबाय 85% बेनिफ्राय मार्क्सखौ होनाय जागोन वेटेज मार्कखौ बेखौ जों मिन्थिबाय। थ' बेखौ नायना लादो। एन्ड बेनिफ्राय माखासे एसेन्सियेल क्वालिफिकेसन बा डिप्ल'मा दङ एकाडेमिकनि नोंथांमोननि अनगायैबो बेखौ नायोब्ला जों फार्स्टआव मोनदों NCC बेनिफ्राय कालचार लेभेलनि बेनिफ्राय नोंथांमोननि हमना ला गोबां दङ बेखौ नायबानो जाबाय। एक्सुवेलि जायफ्रा NCC दङ बा नोंथांमोननिया स्पर्ट्सनि दङ बा कालचार दङ डाइरेक्ट बेवहाय नाम्बार 5 होगोन डाइरेक्ट बियो दाजाबगोन आरो बेयाव खुनु माने वेटेज मार्क नङा डाइरेक्ट नाम्बार 5 खौनो मोनगोन नाथाय गोजौनिया वेटेज मार्कआव नोंथांमोना नोंनि सायाव सोनारसिगोन बियो। देन बेखौ जों मिथिबाय। स' बेनिफ्राय बे जाबाय LP लेभेलाव 2900 भेकेन्सिस दा पस्ट ब्रेकआप फैथ'वाखै जेब्ला भेकेन्सि ब्रेकआप फैगोन नोंथांमोना डिटेल्सखौ मोनगोन। बाट जों दायो नायबावनोसै बेनो जाबाय UP लेभेलाव। स' UP लेभेलाव बे जाबाय नोंथांमोननि नै बे सेम लिंकआ सेम एक्टिभ जागोन सेलारियाबो नोंथांमोना नायोबा सेम मोनदों ग्रेड पेआल' एसे चेन्ज जायो UP लेभेलाव। थ' बेखौ जों मिथिबाय 1600 भेकेन्सिस दङ। स' बेयावबो नोंथांमोना टेट क्वालिफाइ जाथारनांगोन होमबासो हागोन आरो बिनि क्वालिफिकेसना नोंथांमोननिया HS बेनिफ्राय डिग्रि पास खालामनाय जाथारनांगोन। अके देन बेयावबो 55% मार्किंआव दङ। देन नोंथांमोननिया डिप्ल'मानिफ्राय बेयाव 5% नोंथांमोना मोनदों एकाडेमिकनिफ्रायबो। स' बेनिफ्राय टेट क्वालिफाइनिफ्राय नायोबा स' बेयाव 80% वेटेज मार्कखौ लादों दहायना LPना 85 मोन बेयाव UP लेभेलाव 80 लादों। स' मानोना बे डिग्रिनि नालाय स' डिग्रियाव 5% दङ। देन NCC स्पर्ट्सनि कालचारनि बेबो थाखाबायानोसै थ' बेखौ जों मिन्थिबाय।
देन बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव लिंकआ एक्टिभ जायोबा बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना मोनगोन गासै सिलेक्शन प्रसेसा 100 मार्क्सनि बेखौ जों मिथिखाजोब्बाय दा जियानो जा बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय नोंथांमोननि नेक्स्ट साख्रिनि थाखाय